खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नोंथांनि मोब्लिबा दिनै मोनानि 9 रिंगानिफ्राय 2 मार्च फुंनि 9 रिंगासिम बन्द थानो हागौ नोंथाङा जेबो मोब्लिब मोनाबो जानो हागौ बेनिखायनो नोंथांनि रिसार्च खालामनायनि बेलेन्सआ खम दंसैबा नोंथाङा दानो दिनैनि गेजेरावनो रिसार्चखौ खालामनानै ला जुदि रिसार्च खालामनानै लायाबा आरो दिनै मोनानि 9 रिंगानिफ्राय लानानै 2 मार्च फुंनि 9 रिंगानि गेजेराव जुदि रिसार्च जोबनानै होयोब्ला नोंथाङा जेबो मोब्लिब सिबिथाय मोननाय नङा मानोना बे समनि गेजेराव नोंथाङा रिसार्चखौनो खालामनो हानाय नङा एपिडिसिएलनिफ्राय बेखौ लानानै नटिस फोसावदों एपिडिसिएलनि अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों जानाय गासैबो सार्भिसफोर जेरै पेमेन्ट खालामनाय रिसार्च खालामनाय आरो गुबुन गुबुन खामानिफोर गासैबो सार्भिसआनो दिनैनि मोनानि 9 रिंगानिफ्राय लानानै 2 मार्च फुंनि 9 रिंगासिम जानाय नङा सिस्टेम आपग्रेड खालामनायनि थाखायनो बेखौ बन्द खालामनाय जादों बेनिखायनो मोब्लिबखौ मोनबाय थानो थाखाय जाहाथे मिनिमाम बेलेन्स लाखियो बेनि थाखाय रिसार्च खालामनो खावलायदों प्रिपेड कास्टमारफोरखौ BPF आरो BJP नि गेजेराव मासिखौ लानानै रानज्लायनाया फ्राय जोबबाय फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय सावरायनाया BPF जों फ्राय जाबाय आरो राभा जौथ संग्राम समितिजोंबो सावरायनाया जाबाय होननानै फोरमायथियो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा नाथाय मोनबेसे मासि रानलायनाय जाखो बेनि सायाव रोखायै फोरमायथियाखैब्लाबो खौरां बिजोङाव गोसारनाय बायदिब्ला BTCआव थानाय 15 बिधानसभा बियाबनि मादाव 4 मासिखौ BJPनो एंगारनानै होनाय जादों आरो 11 मासियाव BPF दोलोआ गेलेगोन 4 मासिनि मादाव बिजनी तामुलपुर टंला आरो गरेसर होननानै खौरां बिजोङाव गोसारदों BPFनिफ्राय हाग्रामा महिलारी आरो BJPनिफ्राय मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा बिथांमोनहा जयै सावरायनायाव बे थांखिखौ लादों होननानै खौरां बिजोङाव गोसारदों फोरमायथिनो गोनांदि जायनाखि बिजनीआव BJPआ थांनाय BTC बिसायख'थियाव जेननो गोनां जादोंमोन बेखौ लानानै बिजनीनि MLA अजय रयनि सिगाङावनो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंथिदोंमोन दि जों बिजनीआव जेनबाय आरो जों बेयाव माबोरैहाय बिसायख'थि गेलेबावनो होननानै बेनिखायनो बिजनीआव अजय रायआ टिकेट मोनाबो जानो हागौ आरो गुबुन सोरबा दैदेनगिरिनो BJPआ टिकेट होगोनबो जानो हागौ ओजोंहाय गरेसर आरो तामुलपुराव बिश्वजित दैमारिया गेलेनो हागौ होननानै सावरायदों नाथाय बेनि सायाव दोलोनिफ्राय दासिमबो रावबो दैदेनगिरियानो रोखायै फोरमायथिनानै होआखै थांनाय BTC बिसायख'थियाव जेरैबायदि गोसो बोथावना जादोंमोन थिग बेबायदिनो फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाबो BTCआव गोसो बोथावना जागोन बेखौ हमनो हायो आफां आसामाव राजबंशिफोरनो ST होनायाव हेंथा गैया UPPL दोलोआ बेनि अनगायैबो मुस्लिमफोरखौ UPPL दोलोआ रैखाथि होनो हायो नंगौ राजखान्थियाव जोंनो बयखौबो नांगौ बयखौबो लानानैसो राजखान्थि जायो जेराव थांनाय BTC बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिया भटनि थाखाय जौसाङाव आदिबासिफोरनो ST नांगौना नाङा होननानै मोखांजों मोखां सोंदोंमोन जायनि थाखाय गेदेर खैफोदाव गोग्लैनोबो गोनां जादोंमोन हाग्रामा महिलारिया ST होनो नागिरनायखौ लानानै BTC सेक्रेटारियेटआव माखासे लाइमोन फरायसाफोरा हाबनानै बुफाय बुसि खालामहैदोंमोन बेबायदि फरायसाफोरनि गेदेर खुद्रिनायखौ नुनायनि उनावबो आफां आसामाव राजबंशिफोरनो ST होनो बुंनानै ST होयैखौ लानानै दुखु मोनदों UPPLनि सेन्ट्रेल भाइस प्रेसिडेन्ट आरएन सिन्हाया फोरमायथिनो गोनांदि फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव UPPL दोलोआ मोनबेसे बियाबाव गेलेगोन बेखौ रायजो राजानो फोरमायथिनो थाखाय खौरांगिरि मेल हांख्रायदों जेराव बिथाङा फोरमायथिदों दि BTCआव थानाय 15 बिधानसभा बियाब आरो BTCनि बायजोआव 8आव बिजाथि होगोन UPPL दोलोआ धेमाजि लखिमपुर दरं बेफोर जिल्लाफोरावबो UPPLआ बिजाथि होगोन अदेबानि BTCनि बायजोआव बेफोर जिल्लाफोराव UPPLआ बिजाथिखौ होगोन जेराव BTCआव 15नि मादाव 11 आरो BTCनि बायजोआव 8नि मादाव 3 UPPLआ देरहागोन बेखौ लिरनानै ला होननानै रोखायै बुंथियो UPPL सेन्ट्रेल भाइस प्रेसिडेन्ट आरएन सिन्हा बिथाङा लोगोसे बुंथिबावदि मुस्लिमनि सायाव इनाय खालामनायखौ फोजाखांनो थाखाय मिशन इउनिटि लानाय जादों जुदि BJPआ मुस्लिमखौ हाराहास्ति खालामगासिनो दंब्ला जोंनिया NDAजों थानायनि सोंथियानो फैया UPPL दोलोआ मुस्लिमखौ रैखाथि होनो हायो सामाजिक भाबै आरो राजखान्थि भाबै रैखाथि होनो हायो SRनि गेजेरजों मुस्लिमफोरखौ हाराहास्ति जानो होआ होननानैबो बुंथियो बा रादायखौ होयो मोनद' हारिनो ST होनायनि सायावबो बिथाङा बुंथियो दि मोनद' हारिनो ST होननानै सरकारा थगायदों जेराव खर'सा आसामाव राजबंशिफोरनो ST होनायनि क्राइटेरिया गैयाब्लाबो आफां आसामाव राजबंशिफोरनो ST होनो हायोमोन नाथाय मानो ST होआखै बेखौ जों दुखु मोनदों होननानै फोरमायथियो UPPL दोलोनि दैदेनगिरि रायजोनि खना खनला जेरैथिंबो सिखाव दाखाथिनि उदखार गामि टाउन जेरावबो सिखावनि उदखार
बशिष्ठ पुलिसा साब्रै मटरसाइकेल सिखावखौ हमनो हादों आरो बिसोरनिफ्राय गंथाम खावनाय मटरसाइकेलखौबो हमनो हादों। जरहाट पुलिसा गुवाहाटी आरो जरहाटनिफ्राय साब्रै मटरसाइकेल सिखावखौ हमनो हादों। मुंफ्रा फारियै बिकि रहमान, मितु बर', पलास बराय बा मन्टु आरो ध्रुव बरुवा गासै साब्रैखौ हमदों आरो बिसोरनिफ्राय गंथाम मटरसाइकेलखौबो हमनो हादों। दिल्लीनि बारग' गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवाल आरो बारग' लेङाइ गिबि मन्थ्रि मनीष सिसोदिया बिथांमोनहा गोलाव सम जोबथेसालियाव थानायनि उनाव मैया उदां जाबाय। बिथांमोनजों लोगोसे गासै 27 दैदेनगिरिफोरा मैयानि सानाव उदां जानो हाबाय। एक्सेस पलिसि केसआव बिथांमोनखौ एरेस्ट खालामनाय जादोंमोन। दा बिथांमोनखौ दिल्लीनि मोनसे कर्टआ गासैखौबो दायनिफ्राय उदां खालामबाय। फोरमायथिनो गोनांदि दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालआ 5 दान जोबथेसालियाव दंमोन आरो बारग' लेङाइ गिबि मन्थ्रि मनीष सिसोदिया बिथाङा 17 दान जोबथेसालियाव दंमोन। गोलाव सम जोबथेसालियाव थानायनि उनाव बिथांमोनहा मैया उदां अख्राङाव फैनो हाबाय। उदां अख्राङाव फैनायनि उनावनो दिल्लीनि बारग' गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालनि मेगनाव खुसिनि मोदै। गावनि बिसि फिसाखौ लोगो हमनानै खुसिनि मेगन मोदै हुगारदों। फोरमायथिनो गोनांदि बारग' गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवाल बिथांखौ सिबिआइआ दिल्ली एक्सेस पलिसि बे केसआव एरेस्ट खालामदोंमोन आरो मानि लन्ड्रि केसआव इडिआ बिथांनि सायाव केस जाबसिनदोंमोन। 2024 मायथाइनि 10 मेआव सुप्रिम कर्टआ बेल होदोंमोन। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवाल बिथांखौ 1 जुनसिम इन्टारिम बेल होदोंमोन। लकसभा इलेक्सनाव जाहाथे बिथाङा फोसावदिं मेलाव बाहागो लानो हायो बेनि थाखाय बेलखौ होदोंमोन। बेनि उनाव बिथाङा 2 जुनाव फिन तिहार जेलाव थांफिनदोंमोन। बेनि उनाव कर्टआ बेल होफिनबावदोंमोन, नाथाय इडिआ चेलेन्ज खालामनायनि उनाव बेल होनायखौ दिल्ली हाइ कर्टआ स्टे अर्डार खालामफिननो गोनां जादोंमोन। बे एखे सानावनो सिबिआइआ अरविन्द केजरीवालखौ फिन एरेस्ट खालामफिनदोंमोन। बेबायदिनो गोबां नाजाबाय थानायनि उनाव दिल्लीनि मोनसे कर्टआ गासैबो दायनिफ्राय उदां खालामबाय अरविन्द केजरीवाल बिथांखौ। जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव अरविन्द केजरीवाल बिथाङा बुंथियो दि आं जाख्लग्रा नङा, आं जिउआव सैथोखौल' आरजिदों होननानै बुंथियो बिथाङा। मोदी आरो अमित शाहआ नंखाय केस जाबसिननानै आंखौ एरेस्ट खालामदों आरो आम आदमी पार्टीखौ फोजोबस्रांनो थाखाय आम आदमी पार्टीनि 5 दैदेनगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। जारिमिनाव जाफेरै सिटिं सीएमखौ न'निफ्रायनो एरेस्ट खालामदों आरो मिडियायाव केजरीवालआ जाख्लग्रा होनानै फोसावबाय थादों होननानै बुंथियो। बेनिखायनो मोदीखौ बिथाङा खावलायो दि गोहोनि थाखाय हादर आरो संबिधानजों दा गेले। जुदि गोहोखौ नांगौबा हादरनि गोबां जेंनाफोर, लामा सामा बानायनायनि जेंना, सोलोंथाइनि जेंना, बेकार लाइमोननि जेंना, बेफोर जेंनाखौ सुस्रांनानै गोहोआव फै होननानै नरेन्द्र मोदीखौ खावलायो अरविन्द केजरीवालआ। चिरां जिल्ला बिजनी ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनी साब डिभिजन सिभिल हस्पिटालाव डायलिसिस इउनिट बेखेवदों। चिरां जिल्लानि डिस्ट्रिक्ट हेल्थ ससाइटि आरो एप'ल' डायलिसिस प्राइभेट लिमिटेड जथायैनो बेखौ लाबोदों आरो बेखेवनाय हाबाफारियाव बिटिसिनि सावस्रि बिफाननि इएम देरहासात बसुमतारीजों लोगोसे इएम धीराज बरगयारी, एमएलए अजय राय, एमएलए जेम्स बसुमतारी बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लादों। चिरां जिल्लानि बिजनी साब डिभिजन सिभिल हस्पिटालाव डायलिसिस इउनिट बेखेवनाया रायजो राजाफोरखौ गोबाङैनो मदद खालामगोन होननानै मिजिंथियो। बेनि अनगायैबो काजलगाव जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सिभिल हस्पिटालावबो इन्टिग्रेटेड पाब्लिक हेल्थ लेबरेटरि बेखौ बेखेवनानै होयो। बिटिसिनि सावस्रि बिफाननि इएम देरहासात बसुमतारी बिथाङानो बेखौ बेखेवनानै होयो। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।